लोगोफोर नै दा माने सासे लोगो दंबावो माने बेनाबो बिथांनाबो चेनेल दं बिथाङाबो माने गोदोनिफ्रायनो माने अबेबा माने मुभिफ्रावहाय जोहोलाव बायदिसिना बा माबा मोनसे मुभियाव बिथाङाबो रल खालामबोबाय दा आरो माने फैनो गोनां मुभि माने रानिं कन्टिनिउ जागासिनो बिथाङा बे मुभियावहाय हिस्सा दं हिस्सा माने बिथाङाबो माने रल दं नोंसोर नुगोन माने फैगासिनो दं भिडिअआ दा बे भबानि प्रडाक्शन चेनेलावहाय बिथाङा मा बुंनो सानो बे चेनेलखौहाय माने गोदानसो नालाय दा बिथाङा मा बुङो बुंबानो खुलुमबाय दिनै बे बर' सावथुन जोंनि जे शर्ट भिडिअआव दिनै भबानि प्रडाक्शनाव बे जोंनि नयन बा आबुल आंनि लोगो आबुला दिनै माबा बेहाय जे सावथुनाव जे मुभियाव एक्टर माबा कर्ट खालामदों लाइक इन भेरि लाइक इन प्राइसेस एन्ड आइ भेरि एप्रिशिएट एन्ड आइ ग्रट ओमफ्राय जोंनि बर' सिमा दं लाइक सपोर्टेड क्योंकि आप लोग के बिना सपोर्ट कोई नहीं होता है ना माने गाव गावनि हारिनि थाखायसो गाव गावखौनो फोजोबनो बे जोंना बिदि सरि लाइक ग्रडेड लाइक इन लाइक एलिफेन्ट लाइक इन प्राइसेट जानांगौ जोंना ओमफ्राय गाव सापर्ट खालामलायनांगौ बेनो ओमफ्राय भबानि प्रडाक्शनाव नोंथांमोना अननानै बयबो सापर्ट खालामलाय साबस्क्राइब शेयार लाइक खालाम ओमफ्राय जोंनि दिनै जोंनि मिथिसार ब्र'नि चेनेलावबो बेनि कमिउनिटि गाइडलाइन्सआव बेखौ हरगोन स' नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम ओमफ्राय जोंनि बर'खौ जोंहा होनो सोरबाखौ होनबा होनो दे जों बर' फिल्मखौ नायखाया खिन्थु बेखौ बे बिराद फल्स इज इट लाइक बिराद फल्स बे देखायनायसो जायो दै जों मैयाबो दाखालिबो थांदोंमोन बाजि जोंनि फिल्मखौ नायनाय होनबा जों बर' फिल्मखौ नाया बा नोंथांमोना बर' फिल्मखौ नायाबा अबेखौ नायनांगौ हिन्दीखौ नायबाबोथ' हिन्दीखौ नायो हिन्दी इज इट लाइक इन लाइक इन इन्टारनेसनेल जाखाबाय दा नै जोंनाबो बिथां दं बिथाङाबो दं माने लोगोआव खोनासंनाय बिदि मानसिया इंलिस फिल्म नायो खिन्थु इंलिसबो रोङा ना ओमफ्राय इंलिसबो रोङा हिन्दीबो रोङा ओमफ्राय इंलिस हिन्दी रोङै मानसियानो होनो जों बर'खौ नाया होमबा नों बर'खौ नायाबा नों हिन्दी इंलिसखौबो रोङाबा माबोरै नायनांगौ एखाने नङा ओमफ्राय बिथांमोना प्रडाक्शन चेनेलनि जानानै बुङो माने फुरा जोङो बिदिंग्राखौ माने आं बर' फिल्म नाया इंलिस फिल्म बा बलिउडनि फिल्म माबा माबि नायो बास खिन्थु बिसोरो बै भाषाखौ बुजिया आं बेखौ मिथिखागौ डाइरेक्ट दिनै जों कयेक्टा आं थांदों सोरबा एक्ट्रेसखौबो आं नुदों स' आइ डोन्ट लाइक इन लाइक बर' मुभि फर इन शर्ट स' आं बेखौ होनो आंबो दिनै आं उन्दैनिफ्रायबो आं बेहाय आं जन्म नङा खिन्थु आं बर'नि फिसा आं बर'नि फिसा ओमफ्राय आं लाइक आंनि बर'आसो एसे लाइक लेस देट जायो माबा खिन्थु एनि टाइम इन अलवेज इन सापर्ट ओमफ्राय आं थैगोनबो हारिनि थाखाय आं थैगोन हा दिनै माबा मोनसेबा आं थैगोन कसमबो आं थैगोन गड प्रमिस आं थैगोन दिनै आं बिदि नङा खिन्थु गावनि हारिखौ गाव सापर्ट खालामनांगौ प्लास जोंनि दिनै साउथ मुभि बा बिहारि मुभिफोर नायदो बा गुवाहाटीनि नायदो खिन्थु जोंहा ट्राइबेल मानसि जोंहा ट्राइबेल जोंहा कास्ट अफ लाइक इन बर' जोंहा शेड्युल ट्राइब जोंहा दा जोङो शेड्युल ट्राइबनि जों गावखौ जों ट्राइबेलनिखौ जोंहा रावखौबो जोंहा मा दं जोंना गाव गावखौनो एटिटिउड नोंबो माने नों हायोबा आं बिदि हायो बिदिसो खिन्थु बे कम्पेयार गैया गावखौनो सापर्ट खालामलायबा दिनैसिम जोंहा बर'आ बिसिमनिफ्राय बिसिम थांगौमोन नङा होमबा नंगौ दिनै जोंहा मा दं जोंहा 6 शेड्युलनि माबायावसो जोंहा दङ खिन्थु बेखौथ' जों नांला जोंहा मोनसेया जोंहा कालचारनि मानसि बयबो सापर्ट खालामनांगौ जोंखौ नंगौ अच्छा दोस्ती जो आज मैंने बोला शायद आप लोग को दिल में भी चोट लग सकता है लेकिन उससे मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता है एंड देन लाइक अभी हम लोग जितना we are like 8 sisters जोंहा 8 sister north east we are not of north east people ओमफ्राय जों हारिना बर' first थाङो दे बर' first जोंहा autonomous councilआव जोंहा 6 शेड्युलाव जोंहा गोग्लैनानै दङ स' बेनि थाखाय बर'फ्रा साननाङा जों बिराद गाहाय बिदि नङा जों सोरबै माबा गैया जोंहा जोंनि कालचारखौ जोंहा फेदेरनांगौ स' बेखायनो आं खावलायो प्लिज आं आखायाव हमनानै आं खावलायो जोंनि जे कालचार जोंनि जे मुभिफोरखौ नोंथांमोनाबो प्लिज सापर्ट खालाम
जों हिन्दीखौ आंबो लाबोनो हायो आं लाबोसिगोनबो ओमफ्राय बिदिबो नङा कि हिन्दी होबानो देरगोन बिदि नङा खिन्थु जोंहा मा दं कालचारनि प्लास जोंनि चेनेल जोंनि सर्ट मुभि होबानो जों मानसिफोरखौ शिक्षा होनो स्टाडि होनो खालामो बेनिखायनो बिथांमोनखौ आं खावलायो दिनै मुभानि प्रडाक्सनखौ दिनै प्लिज सापर्ट खालामदो बयबो अननानै ओमफ्राय बेनि उनाव आं ओमफ्राय मिथिसार ब्र'नि चेनेलाव दिनै मिथिसार प्रडाक्शननि चेनेलाव बे भिडिअखौ आगारगोन बेखौबो सापर्ट खालाम बिथांमोना ओमफ्राय जों बिदि नङा कि जों एनि टाइम इन विथ all of you like in Bodo people and like all of you love you and all of you like in tagging for you and carrying everything for you Indian so Islander when the people are from Islander so that's because so love you all of you tickle so love you best Jai Hind Jai Bharat Jai Bharat love you बिथांनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा माने गोबां माने गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय माने जोंनि हारिनि दा बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर होनानै आं बे भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय थेंक इउ ब्र' thank you very much